खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 आगस्ट मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृष राशि। नोंथांनि साननायफोरा गासैबो फैमाल थांगोन, जोबोरैनो जिंगासिनांगोन। मिथुन राशि। नोंथाङा मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। कर्कट राशि। नोंथाङा धोन दौलत आरजिना लानो हागोन, हास्थायनायफोरखौ मावफुंना लानो हागोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जागोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो जानाय देहानि बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। तुला राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, नखराव बायदि जेंना सोमजिगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसारनायनि आसायाव दं, नाजाथाबबाय थानांगोन। धनु राशि। रांखावरि आरजिनायनि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान, मोजां सान। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, नखराव असान्ति जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा गिदिर जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, गोबां रांखावरिनि गोनांथि जागोन। आरो मीन राशि। नखराव हाबा जायालासे थानाय दंब्ला हिन्जाव मोननायनि आसा दं, गोथार सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।